कमेन्ट्सआवहाय आंखौ सोंहरदोंमोन मेनस्ट्रुअल साइकेल जायोब्ला हिन्जावसाफोरने माने उदै सायो गिबियावनो खुलुमबाय नायगिरिफोर दिनै आं दा दंफैयो जोंनि वेस्ट बेंगलावहायनो आसामनिफ्राय खुलिफैनाय स्टेप माने अनार खुलिफैदों होननानै खोनायो जिम्स मटेल होननाय रेस्टुरेन्ट बा नङा बियो फुडिं एन्ड लजिं दङ थ' फुल भिडिअखौहाय आं दिन्थिले एक्सप्लर खालामनायखौहाय थ' बिथां एनिथिं एमजेनि चेनेलावहाय थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन जायफ्रा नायनो गोसो माबादि हटेला आं गोरलैनो मोनसे नोंथांमोननोहाय मेडिकेल टिप्स खोन्थानि जायफ्रा आंनावहाय कमेन्ट्सआव दं बिसोरनिफ्राय थ' नायगिरिफोर नै जोंनि अर्डारा फैबाय थ' चाउमिन चिकेन चाउमिन ना हाक्का चाउमिन अर्डार खालामदोंमोन जिहेतु आङो दाउदै जाया थ' एगलेस बानायदों अनलि विथ चिकेन थ' न'आथ' बुंनिफ्राय बादा गोजा नंखाले जोंनिया होमब्लाबो जिहेतु बिनि इच्छा जाबाय एनिथिं एमजेआ बहाय हाबलाङो होननानैहाय गोबाव समनिफ्रायनो क'क्राझारनि सासे बे आदाया बुंहरबाय थायो माबानानैहाय जिम्स मटेल माबाखौ रेस्टुरेन्टखौ मानो एक्सप्लर खालामहैया होननानैहाय थ' बिनि जुनैनो दिनैहाय फैनाय जाबाय थ' नैबे सिजवान ससजोंहाय गोथाव मोनदों जानोहाय माने एक्चुअलावहायनो गोथाव टेस्टि जादों गोथाव जादों थ' आदाया आसामावनि नामा आसामनि थ' आसामनि स्टाफफोर दङ ने बहाय आसामनि जों दासान्दि साथाम स्टाफ दङ मेन कुकआबो आसामनि नामा आच्छा बुहुमनिनो खिन्थु जोंनि बर'आनो होनदां थ' नै बहाय दिनैहाय फार्स्ट टाइम फैदों दे आङो माने न'आलाय बोननो खाथियावनो सातालि एरियायावहायनो खिन्थु होनब्लाबो आङो बे जिम्स मटेल रेस्टुरेन्टखौ आं एक्सप्लर खालामफैयाखैमोन खिन्थु दिनै फार्स्ट टाइम दिनै चाउमिन जानानै आं गोगोम मोजां मोनदों थ' जोंनि आसामनि जोंनि बर' हारिफोर गोबाङैनो सिलिगुरि थाङो माब्लाबा गुबुन जायगाफ्रावहाय गिदिंनो थाङो भुटानजों थाङो थ' जायफ्रा माने बे लामाजों नेशनेल हाइवे 31 जोंहाय जुदि थाङोब्ला बेयावनो मेन रडनि राइट साइडआवनो फैनो हागोन नोंथांमोना दासान्दि आङो बिराद स्ट्रेसफुल लाइफ स्टाइल एसे डिस्टार्ब जाबाय माने ओरै हस्पिटाल थांलाय मालाय डिउटि थांलाय आरो फैलाय बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थानानै फेसफ्राबो बिरादनो डाल जाना थाजोब्बाय थ' दा नै गोजां बोथोर ना थ' गुदुंनो चा फैबाय बे चाखौ लोंनायसै ओमफ्राय नै आं आरो मोनसे बिसय गोबाङानो कमेन्ट्सआवहाय आंखौ सोंहरदोंमोन मेनस्ट्रुअल साइकेल जायोब्ला हिन्जावसाफोरने माने उदै सायो खम बेसि बयनिबो सायखायो खायफाने बांसिन सायो खायफाने खिसेबान सायो माने हाल्का क्रैम्पिं पेन जानायालाय बयनाबो नर्माली जाखायो थ' आं गुबुन मोनसे भिडिअआव आं बुंखादोंमोन जुदि एक्सेसिभ पेन जायोब्ला बिनि थाखायहाय अबस्यई गायनोकलजिस्ट डक्टर दिन्थिनानै सनोग्राफि खालामनानै नायनाया खुबै दरकार किन्तु हाल्का नेचारेलि जे माने क्रैम्पिं पेन जायो मोनसे बे क्रैम्पिं पेना टलारेबल थ' बेनि थाखायहाय खायफाया होनब्लाबो माने टलारेट खालामनो हाया थ' बेफोरनि गुनैहाय बांद्राय हाई द'जनि मुलि जानानैबो लाब गैया मेप्टेल प्लास होननानैहाय बाजारावहाय मुलि मोनो बेफोरखौबो जाजायो बास्क'पेन बेफोरखौबो डक्टरफ्रा अनेक समय रेकमेन्ड खालामो आरो नर्माली PCM पेरासिटामल टेब्लेट नालाय एभेलेबल जेरावबो मोनो थ' बेफोरखौबो इउज खालामजायो आरो नेचारेल मा इउज खालामला मा हार्ब इउज खालामला बा लाइफ स्टाइलावहाय माबा मोनसे खालामब्ला माने बे एसे रिलिफ मोननाय रिलेक्स मोननाय होननानै बुङोब्ला बे जाहैबाय दै गुदुं हट वाटार बेग अनलाइनफ्राव अर्डार खालामब्ला बा फार्मासिफ्रावहाय दिनै गाबोन एभेलेबल मोनखायो हट वाटार बेग
सिङावहाय दै गुदुंखौ सोनानैहाय उदैयावहाय लवार एबडमेनावहाय होनानै लालाबो हालका बे जे पेन जाबाय थानाय सानाय बे सानाया खम जालाङो ओमफ्राय बेजों लोगोसे माने मेनस्ट्रुअल साइकेल बा पिरियड्स जादों मान्थलि ब्लिडिं जादों होननानैहाय गोबां मानसिफ्रा माने आलसिया खालामबाय थायो बायो ओमफ्राय मोनसे डाल साननाय हनाय इमोशनल बेफोरबायदि जाबाय थायो थ' बेफोरबायदि जानायनि दरकार गैया औ नंगौ हिन्जावसाफोरनि जेब्ला पिरियड्स जायो मान्थलि ब्लिडिं जायोब्ला हर्मोनल चेन्जेस जायो थ' बे समावहाय मोनसे इमोशनल स्टेटासा हाबो मेन्टेलि थ' खिन्थु अब्लाबो चेष्टा खालामनांगौ जाहाथे गावखौहाय फिट थानायनि गुनैहाय दुगैस्रां लोबस्रां गावनि प्राइभेट पार्टफोरखौहाय क्लिन दोननांगौ थ' बेफोरनि गुनैहाय भिवाशनो मा होनो गोबांनो प्रडाक्ट मोनखाबाय बायरावहाय थ' साबोन इउज खालामनायखौहाय खम खालामनांगौ मेनलि प्राइभेट पार्टनावहाय जुदि साबोन इउज खालामोब्ला अनेक समय जोंनि प्राइभेट पार्टफ्रावहाय बेक्टेरियाफोर थायो माने किछु बेक्टेरियाया जोंनि हेल्थनि गुनैहायबो मोजां दै गाथेनबो बेक्टेरियानो जे इनफेक्शन खालामोबा बेबायदि नङा थ' मस्टर खालामनायनि गुनैहाय थ' बेफोरो नांगौ जायो थ' बेफोरबो साबोन इउज खालामोब्ला बेफोरो डिस्ट्रय जायो थ' बेफोरनिफ्राय एसे गावखौहाय बिरत दोननांगौ ओमफ्रायहाय मालाबा रायज्लायो माबा साननाय हनायफ्रा गुबुनानो थाङो आं जेटा बुंनो सानदोंमोन बे जाहैबाय सिख्लाफ्रा माने जेब्ला मान्थलि ब्लिडिं जायो मोनसे एक्सारसाइज मा खालामनांगौ ओमफ्रायहाय मेनलि सुइमिंखौ दाखालाम सुइमिं खालामोब्ला एसे प्रब्लेम जायो बाखि एसे खारबायबायनाय न'आवनो जिरायनानै ब्याम खालामनाय बेफोरखौहाय नोंथांमोना खालामनो हागौ थ' बेफोरबायदि खालामोब्ला सानाय बिसफोरनिफ्राय रिलिफ मोनो थ' बिदिब्ला नायगिरिफोर दिनैनि आंनि बे भिडिअ'खौहाय बेमानियावनो दोनथ'नायसै नेक्स्ट भिडिअ आरोबाव लोगो मोनबावगोन थेंक इउ सो माच थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल